फैनानै जेरै नंगौ बाथ्राफोरखौ नोंथांमोननो खोन्थानो हास्थायदों आंनिफ्राय मोनथिनायनि उनाव नोंथांमोनाबो आं बायदियै खामानि माव जायफोरा मोनथियाखै जायफोरा दिनैनि बे सावरायमेलाव नुजाथिफैयाखै बिथांमोननो खोन्थानो थाखाय नोंथांमोना दायित्व लानांगोन रायजोफोर दिनै जोंनि जि जारिमिन गासैबो मोनथिगौ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जों गोरोबथाबो खालामदों आरो एनडिपि हिसाबै गोरोबथा खालामदों जोंनि गारबोनाय माखासे जारिमिनफोरखौ आं बुंनो हास्थायदों एनडिपिनि सिगां बिएसएफ महरै जोंनि आफादा जोनोम मोनदोंमोन जाय आफादखौ दिनै जोबथेसालियाव थाबाय थानाय बेसेबांबा गोलाव जातिनि मुङै सेक्रिफाइस खालामबोनाय सासे लिडारा दिनै 1986 नि बै समाव 3 अक्ट'बर गावनि गामियाव अर्थात अदला खासिबारियाव बियो दादोंमोन आरो बे बर' सिकिउरिटि फर्स अर्थात बिएसएफआ फुटबल गेलेनो थाखाय जोनोम मोनाखैमोन मेथाइ खननो थाखाय जोनोम मोनाखैमोन बे संगठना रंजानो थाखाय बा धन सम्पति खामायनो थाखाय बेवहाय आं फंनैसो बाथ्रा बुंनो आं हास्थायबावदों दिनै थांनाय 2020 मायथाइयाव जालांनाय जि गोरोबथा बे गोरोबथानि गेजेरजों एनडिपिआ गासै हाथियारफोरखौ जोङो भारत सरकार आरो आसाम सरकारनो गथायदों गुवाहाटीनि जिएमसिनि अडिटोरियामाव जोंनि गासै मुवाफोरखौ जोङो सरकारनो होनानै सारेन्डार जादों थांनाय 2003 मायथाइयावबो बिएलटिआ सुक्ति खालामखांनायनि उनाव गासै हाथियारखौ क'क्राझारावनो सरकारनि दैदेनगिरिफोरनि सिगाङाव गथायदोंमोन बेयो मोनसे नियम रायजोफोर बेखौ मावथारनांगौ जायो 2020 मायथाइयाव जि गोरोबथा बे गोरोबथायाव एनडिपिआल' सागान होआखैमोन एनडिपिआल' सिगनेचार होआखैमोन दुलाराय बर' फरायसा आफादाबो सिगनेचार होदोंमोन जोंथ' हाथियार गथायनानै सारेन्डार जाबाय आफादखौबो जों सिफायबाय दुलाराय बर' फरायसाया माखौ गथायनानै सारेन्डार जादों दिनै सोरबा सोंदोंना बे सिक्रेटैनो दङ बियो दिनै बारा खुला जायाखै जों सम बारनायजों लोगोसे बुजि मोनगासिनो दङ आरो फोरमायगासिनो दङ जों सैथोखौ बिटिआरनि एमआइसआव मोनसे बाथ्रा बिथांमोना लिरनानै लाबोदों बे जोंनि बिटिसि ओनसोलाव जेसेबांखिनि ग्रेजिं लेन्ड दङ जेसेबांखिनि फरेस्ट लेन्ड दङ जेसेबांखिनि गभर्नमेन्ट लेन्ड दङ बे गासै हाखौ आसाम सरकारनो हरफिननाय जाबाय होननाय मोनसे दफा दङ नंगौना नङा आदा 7.2 बे क्लजखौ बिथांमोना लाबोदों आरो बेनो बिथांमोननि सारेन्डार फाइनेल एन्ड कमप्रेहेन्सिभ बेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सारेन्डार अर्थात थोंजोङै गोरलै रावाव जुदि बुङोब्ला नोंथांनि हा हुखौ दिनै सरकारनो होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा सारेन्डार जादों आसाम सरकारनो सारेन्डार जादों बिथांमोना बिनि एग्जाम्पलखौ आं नोंथांमोननो होनो हास्थायदों जायफोरा दिनै 2G हा दङमोन नोंथांमोना साननानै नाय जायफोरा दिनै 100 हा दंमोन नोंथांमोना साननानै नाय नोंथांमोना दिनै बे 2G हा आरो 100 हानि खाजोना दिनै होनो मोनलिया होनो थांब्लाबो मौजादारा लालिया मानो लालिया बे हाया खारन नोंनि नंलिया मानो नंलिया 2020 मायथाइयाव जि बिटिआर सुक्ति बे सुक्तियाव नोंनि हाखौ नोंनियाव सोङा लाफानो बर' रायजो राजानियाव सोङा लाफानो दुलाराय बर' फरायसा आफाद एबा प्रमद बर'आ आसाम सरकारनो फाननानै फैबाय बिथांमोननो गथायनानै होबाय बिनि थाखायनो दिनै बे हानि खाजोनाखौ लालिया नों जुदि खाजोना होनो मोनाबा बे हाया नोंनि नङा दिनै गोबां इउपिपिएल खामग्रा व्यक्तिफ्रा बेयाव गैया जानो हागौ बिथाङा मोनथिनाय नङा आं दहायबो बुंदों बिपिएफनि गोनजाखा नोंथांमोना फोरमाय आं जेरै उदालगुरिनिफ्राय फैनानै बेयाव नोंथांमोननियाव फोरमायफैदों मानो लायाखै खारन बे हाया जोंनि नंलिया दिनै सुक्तिनि गेजेरजों प्रमद बर' बिथाङा जोंनि हाखौबो फाननानै फैदों आलादा रायजोनि सिमांखौ दिनै फुल स्टप होनानै फैदों दिनै बेबायदि जेंनाफोरा दिनै जोंनि गेजेराव दङ आरो आसाम सरकारालाय मानो जोंनि बे बिटिसिनि हाखौ अर्थात नोंथांमोननि हाखौ लानो लुबैखो बिनिबो खारन दङ का होननानै जायखौ बुङो सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट बेबायदि मोनसे आयेन फैदों भारतआव बिजेपिआ लाबोदों बे आयेनखौ आरो जेब्ला बे आयेना फैबाय जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिथाङा बुंदों जे गुबुन हादोरसायाव गुबुन स्टेटआव मानि दा मानि आसामाव बेखौ मानिगोन आंनो गिबिसिन इमप्लिमेन्ट खालामगोन होननानै बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों काखौ आंनियावनो जाग्रो होगोन होननानै हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों कायालाय मा जिनिस काया बेबायदि मोनसे आयेन भारतनि जे बांलादेशआव थानाय हिन्दु बेंगलिफोरखौ लाबोनो नागिरदों आफगानिस्तानाव थानाय हिन्दुफोरखौ लाबोनो नागिरदों बा पाकिस्तानाव थानाय हिन्दुफोरखौ लाबोनो नागिरदों बुहुमाव गुबुन गुबुन जायगायाव थानाय हिन्दुफोरखौ दिनै लाबोनो नागिरदों दा लाबोगोनबा हेमन्त बिश्व शर्मायाथ' लाबोगोन होनना बुंबाय काखौ मानिनाय माने गनायनाय माने लाबोगोन होननानै बुंबाय दा लाबोगोनबा बहा दोनगोन गुवाहाटीयाव दोननाय नङा दिल्लीयाव जायगा गैया जरहाटआव जायगा गैया दिसपुराव दिनै जायगा गैया माहा दोनगोन जोंनियाव दोनगोन आरो बेखौनो दिनै पलिसि लानानै सरकारा बै समावनो खायदा खालामनानै जोंनि हाखौ लाग्रोदों रायजोफोर बेयाव जुदि जोङो गोख्रोङै बिपिएफखौ जुदि लाबोनो हायाब्ला जोंहा गिनो गोनां समा फैदों रायजोफोर बिपिएफआ मालाबाबो हा इन्सि मोनसेबो हगारबोआखै बिपिएफनि सासननि समाव मालाबाबो रावबो बर' फिसाया न' सिफायनानै होजायाखैमोन जोंनि बर' बिबै आबै आबौमोना
लोरबां देहाखौ लानानै गावनि बेरायावनो गोजोन खुसियै संसार जानो हादोंमोन बेवहाय जोङो मोजां राजनितिखौ लाबोनांगोन बेबायदि जेंनाया जोंनि गेजेराव फैदों हा हुनि जेंना धोरोम सिबिनायनि जेंना बायदिसिना जेंनाया जोंनि गेजेराव फैदों बेवहाय फैबाय थानाय 7 तारिखआव जोङो नांगोलनि सावगारियाव भट होनानै खाम्फा बरगयारी बिथांखौ जोङो दिल्लीयाव एमपि महरै दैथायहरनांगोन बेयाव बे आइपुवालि ओनसोलनि बर' रायजो राजाफोरा बाहागो लानांगोन बे एमपि इलेक्शना आछुआ कम्बल मोननायनि इलेक्शन नङा बे जाथि बासायनायनि मोनसे इलेक्शन दिनै जों बेखौ 10 बोसोर खोमाखाबाय बे क'क्राझार समस्तिनि रायजो राजाफोरा बे जोंनि थाखाय खाफाल हावरिया जाय व्यक्तिया दिनै डुप्लिकेट सार्टिफिकेट लानानै जोंनि एमपि सिटखौ 10 बोसोर सिख'नानै लाबाय आरो जों मोनथिबावदों दिनै भटार्स पेटार्नआव बे सरनिया कमिउनिटिया 7,000नि दिनै बारा जाया नंगौना नङा 7,000नि बारा नङै मोनसे कमिउनिटिनिफ्राय जाथिनिफ्राय दिनै जोंनि एमपिखौ सिख'नानै लाजाबाय जों बेसेबां लासिंसिं मानि थाखाय सिख'नानै लाजादों बिनिबो गुबै दायनिगिरिया प्रमोद बर' बिथां बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि जानानै रायजो नांगौ होननानै थगाय थसि बिथाङा आन्दोलन खालामफ्राबोबाय थादोंमोन आरो जोंनि एमपिखौ खननै खोमानानै होबाय आरो जोङो 3rd टाइमनि थाखाय दिनै खोमाबावनो हालिया आरो जोङो गोसो गैया खारन जेंनाया बेसेबांबा गिदिर जों जुदि एमपिआव गोरों मानसि भइसआव गियानाव एक्सपिरियेन्सखौ नायनानै मावबोनायनि जारिमिनखौ नायनानै गोरों मानसिखौ जुदि जोङो दिल्लीयाव एमपि महरै दैथायहरनो हायाबा जों गाबनानै लानांगोन रायजोफोर सोरबाया दिनै इउपिपिएल खालामदों बिपिएफनि सोरबा सोद्रोमाखौ गाज्रि मोननानै खालामनो हागौ मालाबा स्प्रे राननायाव मोनिनि थाखाय गाज्रि मोननानै इउपिपिएल खालामनो हागौ मालाबा कम्बल मोनसे मोनियाव गाज्रि मोननानै इउपिपिएल खालामनो हागौ नाथाय बे एमपि बिसायख'थिया दिनै आछुआ कम्बलनि नङा दिल्लीयाव जोंनि साननाय हनायखौ फोथायनांगौनि थाखाय बे एमपि इलेक्शना जोबथासालियाव थानाय दैदेनगिरिफोरखौ बरननांगौनि थाखाय बे एमपि इलेक्शना जुदि खाम्फा बरगयारिया थांनानै दिल्लीयाव जुदि एनडिपिफोरा गनांगौ होननानै पार्लियामेन्टआव जुदि बुङोब्ला गाबोन समफोरनो गगोन खारन एग्जाम्पल बेबायदि गैया बुहुमाव जे सुक्ति खालामखांनायनि उनाव सोरबा सुक्तिकारिया जेलाव थानांनाय पृथिबियावनो बेबायदि एग्जाम्पल गैया दिनै जों मानो हायाखै एग्जाम्पल गैयि जाथाया जोंनि गेजेराव जादों थेवब्लाबो जों मानो बरननो हायाखै खारन जोंहा गावनि एमपि गैया बिनि फोरमाना जोंनाव दङ जों जेब्ला दिल्लीयाव थाङो भारतनि हम मिनिस्टार प्राइम मिनिस्टारखौ लोगो हमनो जों जेब्ला नाजायो जों लोगो मोना रायजोफोर जोंनि गोसोखां बिलाइखौ जोङो मोनसे पस्ट अफिसाव सोनाय बायदि जों मोनसे बाक्सुआव सोनानै गारबोनो गोनां जायो फरायनो फराया मोनथिया मानो जादों बियो खारन नब कुमार सरनियाया जोंनि एमपि जानानै दङ बिथाङा जोंखौ सहाय खालामा प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टारनि एपइन्टमेन्ट बिथाङा होआ बेबायदि जेंनाफोरा जोंनाव दङ रायजोफोर आरो बेफोर बाथ्राफोरखौ लानानै नोंथांमोना इउपिपिएल जायफोरा खालामदों बिथांमोननि न'आव हाब रायजाबाबो हाब रायलाय खोन्था जोंनि हाया दिनै रैखाथि गैया जादों बे हा हुखौ बासायनांगौनि थाखाय जोंनि थानसालि जोंनि गिर्जाखौ दिनै बासायनांगौनि थाखाय जोङो बिपिएफनि केन्डिडेट खाम्फा बरगयारिखौ दिल्लीयाव हरथारनांगोन होननानै नोंथांमोनाबो बुजाय अब्ला निस्सय बुजिगोन सोर बिसोरलाय नोंथांमोननि गामिनिनो बे आइपुवालिनिनो हयथ' न'खरब्रै न'खरबा बा 10टा 20टा न'खरा दिनै थानो हागौ बिसोरलाय सोर बे आइपुवालि गामिनिनो समाजनिनो सासे व्यक्ति नोंथांमोना मोनसे थानसालियावनो हाबग्रा व्यक्ति नोंथांमोना थैनायनि उनावबो मोनसे गोथै हाखरावनो फबजानांगौनि समाजनिफ्राय नोंथांमोना बेवहाय नोंथांमोना खावलाय बिथांमोना गुबुन नङा जोंनि हारिनि जेंना एनडिपिनि समायसा गासैखौ फोजोबनांगौनि थाखाय खाम्फा बरगयारि बिथांखौ एमपि महरै दैथायहरनांगौ होननानै नोंथांमोनाबो बुजाय आं जेरै उदालगुरिनिफ्राय फैनानै नोंथांमोननो सावरायफैदों दा जिखिनि बाथ्राफोरखौ बुंबाय आं हानायमानि नोंथांमोननो फोरमायबाय जुदि आरो माबा मोनसे थाबावनाय बायदि मोनोब्ला आङो सिखारनानै उनाव बुंफाफिनगोन थेवब्लाबो आङो बे समाव आंनि बे बुंनायखौ आं बेखिनियाव दोनथ'बाय होननानै फोसावनाय जाबाय गोजोन्थों